लाइथांजाक 12 तारिख सालमारिनि जरावा तिति एडिसि चौमारि अंमानि ओ तिति एडिसि चौमारि अंमानि जरानो खरकजा बुकुकजुक TSR Jawan Bai Lathi Rwjakmani ओ Lathi Rwjakmani Aabu खानावैनो तिनि खरकजा तिप्रसा MLA Ranjit Debbarma bo tini SP habanogo thangi SP Bai Malai bono tini sasti rinani nangnai hini thangi malai mani mangpli abahairokno tuino tini sawi khanarika hastini lukurokni buskangbo koktum thumnai koktum thumnai rokni buskango bono kahamke sasti riyakai jeng yapri sejagi mano hini saikhanarika 12 तारिख गथना जे उमनि जे पूर्व महरपुर बोरातलिनि कायसा बुथ सेन्टारनि आके इबिएम प्लांगि थांमानि एका काय आसमयो 500 फातानि बरन सामानो तिय प्रतिबाद खेलेका चिनि तिप्रा मथानि वायरस र ताय चिनि और तंगो चिनि सुप्रिया चौधरी बतंगमानि बचिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि एका काय आसमे तक लाइक अनेक बुजा खाचिनि बर रंगनो एका सुप्रिया बुजा खा बन त लाठी बरिका सिं साइमेका अब 9 बेटिलियन TSR खरकसा जुवान काय तिने SP Malai kha bo kogriका जे अब इमिडिएटली बो एक्शन थानाय काय जों बो गभर्नमेन्ट कक बाय जों खुसिंखा जे जों नायनाय ताय बाकी जों राइडार तै तमन ता आइन तै तमन जों अब प्रोसेस खायनाय एवं त्रिपुरा ह्यूमन राइट्स कमिशन बो जों अब विषय ता फुटेज सह खाय जों अबनो कायसा कमप्लेन दिना देखे बुरि रंगनो का एवं जों STS एट्रोसिटी एक्ट थाय सुप्रिया नि याक्ति थाय जों कायसा केस इमिडिएटली जों फाइल खायनाय যদি একশনা যায় তা মনে স্যার एक्शन नायगोन आइन तो ताबुक नायगोन किसु दय जरमै मा नासिंनाय जों आइननि जेता तमनि आबो खायना आइननि फात्र जों कुनु सामु खालायग्रा सुप्रिया चौधुरी न थांनाय 12 तारिख और जे बुथ सेन्टार नहते बेलुट को चिनि इबिएम प्लांग थांख्रु जे 500 प्लांग थांगो फातानि बरक आ 500 साका कारण अब तो इलेक्शननि कमिशननि गाड़ी और तो इलेक्शन कमिशन जरा जे बुथ नानाय बरक सिम काइमानो कार फातानि बरक कारिखा ए कारिखा का चिनि जरा वारियर्स रक इनक्लूडिंग चिनि सुप्रिया चौधुरी बो और तंगमानि एक बरक प्रतिबाद खेलेका या प्रतिबाद खाइपुरो का गोबां चिनि वारियर्स न जरा वाइट टेपनि वारियर्स न सिकला न मारखे बुका पुलिस TSR का माने कल्पनानि बायरे का बुका एकाय खरकसा सुप्रिया बो बुजाखा एवं बन उकलपे खरकसा TSR और 9 बेटिलियन नि जों साइमाखा एकाय बन थांगे उकलपे लाठी रिका खूब मनमन्त तिरपारानि लाई बुमाबो मति गथना गथियाको जे खरकसा बुरि बुसाइ त माने उकलपे थांगे TSR लाठी रि माने अब बिलाइ न अब माने खूब दुखजनक सबसे जों म आश्चर्य खा जे त्रिपुरानि मुख्यमंत्री तथा स्वराष्ट्र मंत्री अबनते तीन थाइसेपन कक तीनसु जरा सायाको एकाय अब त बिनि रेस्पन्सिबिलिटी बसानानि दरकार अलरेडी निर्वाचन कमिशन थाने चिनि अरनि कैंडिडेट बरम गनां जे देवजित त्रिपुरा DM नि थाने एवं SDM थाने रिटर्निंग ऑफिसर थाने अगथनान्ते कैसा राइट एंड कैसा कमप्लेन रिजाखा दिनै फुंगै कर ताबु सुप्रियानि नगद तंगै नां DGP कक सालायका कासिं ताबु किसुकन फराखायनो चिन TWF नि लिडार समतलाङै जों SP कक सालाय फुंगां SP कक सालायका खाय जों जस्टिस नायो गोबां मा जागा गोबां मा बुरि रक हमते गथना गथियो जों अबनि प्रतिबाद खायो सुप्रियानि साको जे गथना दिन खायमाने जों मन सेलेंगो जों मने प्रोटेस्ट खायो एवं जों जस्टिस नि बागै जों लराय खालायनाय बेलायनो सेलेंमासिजा गतना अंका कारण राज्यनि स्वराष्ट्र दप्तर एवं पुलिस प्रशासन जेबाबे सिनि बुरि रकनि उपर सिनि अरनि बुकुक सुप्रियानो उमक्लकति खासिगै फायै लाथि रिफायमानि आबोसों वानसुगै माया जे त्रिपुरा राज्य पुलिस प्रशासननि उपर जों बुरि रक याखायबा TWF रक जों बर्षा नाहारि मानलिया कारण चिनि माननीय मुख्यमंत्री नुगै दङ मुख्यमंत्री तो जत्तनि बागै नं नाबले ब सारा त्रिपुरा राज्यनि जत्त बरकनि बागैनि मुख्यमंत्री जत्तनि बरकनि सुख दुख सुबिदा असुबिदा नायनानि बागैसि पियाबा जों नुखा दाबोकसो जरा स्रिंगाय दङ आबोनि बागै ककथाइसा साया आबोनि बागैना जों दिनै सिनि बुकुक सुप्रियानि अर मा फाइलायका नायनानि हिनै चिनि TWF फुल टीम आबोनि यागला जों दाबो SP नि आरो थांनाय जों नायो अबोनि सुप्रियानो जेबाबे बुरखा लाथिरिका ताइ चिनि बिनि लगे तंने चिन ताकु रकनाबो अबहाय इलेक्शननि समय एडिसि एरियानि बायरेनि बर रक फायो नन एडिसि नि बर रक फायो अबहायके हामला खायो बुट खकनानि नायमानि अब बेलेखैनो सेलेंमासिजा बेलेखैनो साया आपनि बागै जों TWF आपनो प्रतिबाद खायो
जों आबोनो सेलांगो जों नायनाय चिनि TWF যতদিন পর্যন্ত চিনি বুকুক সুপ্রিয়াनो बुमानि बिचार मायासाक পর্যন্ত जों आबोनि बागै जों जबाव अंखरनाय जों रेडि दङ चिनि जत्त TWF आसुकनो जों ताबुक दङ बिलुनिया SP अफिसाव जों मा फायमानि कारण गावबोनो लाइ थांनाय 12 तारिखआव संमारिनि दिनाव EVM मेसिन तुनानि थांमानि जराव कायसा गतनांगि थांका आप्रुव चिनि TWF नि बुकुक दङ सुप्रिया चौधुरी बहार बासाय दंमानि OSDM अफिस बुस्थांगो बनो उंग्लक तिफाय खरकसा TSR जुवान बनो लाथि रिखा ताइ गोबां मा बरकनो लाथि चार्ज बखायजा आबोनो तैनो जों दिनै बिलुनिया SP अफिसाव अफ सालायनानै खालायया चिनि लगिव दङ चिनि गरम गोनां MLA सार रंजित देबबर्मा चिनि अरो दङ आनि TWF फुल टीम डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सह ताइ चिनि अरो दङ चिनि अरूप देब बबो खरकसा यांगो लाइथांनाय विधानसभा बातायनाय डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट TCF नि जों दिनै अबनो आसास मांका चिनि SP साहबनि बिसिंतै खलायो आव दुसिंखा दुसि खलायजाखा बरबुगसिका फियाबा अ दुसिनो दति ब्रक जास खायो रमनानि बागै गथ शास्ति रिनानि बागै बबो जोंनो साइरो हका जों अबनो नायो जुदि शास्ति दिया हका जों तो दिनै TWF जों याकारिया जों तो आन्दोलन खायनाय न जों स्रिं स्रिंका आसुबि नासिबि दंला कारण खरकसा बुरै तैसे अबनि बिसिंगपानो चिनि तिप्राजक बुरै बनो खरकसा सला बो पुलिस पार्सन पांतु TSR पानांतु अबायके थांगै लाथि रुइमानिया बिनि मुंसा बुल करे बार स्रिं स्रिं से बासाय दं प्रतिबाद खायमानो जे EVM तलांमानि गारियो बास गारियो कायसा निनि नन एडिशन बरकनो गारियो अब बायतो बनो थांगै बो आरो जों भिडिअ फुटेज एकदम क्लियर नुजागै दङ बो स्रिं स्रिं बासाय दं मानसि आरो खासिगै थांगै जेबाबे बनो लाथि रिखा आबो जों बुरै रक सह्य खायमानिया आबोनि बागै तिनि सुप्रियानि ऊपर अंखा तै सालचा तै अन्न बुरी रकनि ऊपर अंगिमानो चिनि ऊपर बुंगिमानो आबनि बागै যতদিন পর্যন্ত आपनो अ शास्ति रियासा जे लाथि रिनाय TSR जुवाना लाथि रिनायनो যতদিন পর্যন্ত शास्ति रियासा जों नायग्रानाय दाबो बनो शास्ति रि फियाबो रियांगाय जों TWF सिं सिं आसुबै दं जों आपनि बागै आन्दोलन खायलायनाय आसुक